प्रमोद बड' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि खहा भाटिपारा भिसिडिसि जयपुर ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल नागारबाय। बावखुंग्रि बियाबनि MCLA धनेश्वर गयारिखौ देरहासार खालामनो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा BPFआव हाबफैयो। प्रमोद बड' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननानै सा 25 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबफैयो। 11 नं बावखुंग्रि बियाबनि भाटिपारा VCDCनि सिङाव थानाय जयपुर ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा प्रमोद बड' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव आखाइ हमफैयो।